Hello, my dear beloved friends. आंनि अनजाग्रा ख्रिस्टियान लोगो नोंथांमोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय। आङो कर्नेलियास बर' MBSD आरो BS Executive and Trainer। आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोजोन खौरां लाबोनो नागिरदों आरो बे खौराङानो जाहैबाय जोंहा बड'लेण्ड गस्पेल इउट्युब चेनेलावहाय आरो बड'लेण्ड गस्पेल फेसबुक पेजावहाय जोंहा सिंगिं कम्पिटिशन जागोन only for gospel आरो बियो टटेलि माने बर' लेंगुवेज। It's not for other language, it's only for Boro language and all can participate here. गासैबो बेवहाय बाहागो लानो हागोन, गासैबो बेयाव बादायलायनो हागोन। आसा खालामो बयबो गेदेर गोलाव उन्दै बेवहाय कुनु एजनि कुनु बैसोनि लिमिट गैया बेवहाय आरो नोंथांमोना कुनु बिदि रेजिस्ट्रेशन फिस होनो नाङा आरो कुनु बिदि एन्ट्रि फिस बिदि खालामनो नाङा। उइदाउट पेमेन्ट बेसेन नाङाजासे नोंथांमोना पार्टिसिपेट खालामनो हागोन गोसो गोरबोयै गावनि एक्सपिरियेन्स आरो गावनि नलेज गावनि टेलेन्टखौ नोंथांमोना बे भिडिअजों जों दिन्थिनो हागोन। आसा खालामो बयबो इनक्लुड जागोन आरो बयबो पार्टिसिपेट खालामगोन होननानै आरो बे पार्टिसिपेटनि भिडिअ साबमिशना जोंनि 1 जुलाइनिफ्राय 1 नभेम्बरसिम थागोन। नोंथांमोना 1 जुलाइनिफ्राय 1 नभेम्बरसिम हरनो हागोन जेखिनि जाया मानो आरो बेवहाय जे पार्टिसिपेटफोरनि थाखाय जोंहा मोनसे रुल रेगुलेसन दङ। बे रुल रेगुलेसनानो जाबाय जोंहा जायफ्रा पार्टिसिपेट खालामगोन बे पार्टिसिपेट खालामग्राफोरहा मेथाइखौ सायख'बाबो माने गुबुननि इउट्युब चेनेलावहाय पाब्लिश थानाय जानाय नङा आरो जुदि दङब्ला माने गुबुननि इउट्युबावहाय जुदि पाब्लिश दङब्ला बे मेथाइफोरा नों जि मेथाइखौ नोंथांमोना लानानै रोजाबगोन कम्पिटिशनाव पार्टिसिपेट खालामगोन बे मेथाइया जाहाथे गुबुन इउट्युबावहाय पाब्लिश खालामनाय जानाय नङा आरो फेसबुकआवबो थानाय जानाय नङा आरो जुदि दङब्ला जों बेखौ एभयड खालामगोन, जों बेखौ लाखिनो हानाय नङा। गतिके आं आसा खालामो नोंथांमोना गावनि एक्सपिरियेन्स आरो गावनि टेलेन्ट आरो वार्म रिलिजजों नोंथांमोना पार्टिसिपेट खालामगोन गायगोन होननानै आरो जुदि नोंथांमोना बिदि एबिलिटि गैयाब्ला बा गावनि वार्म रिलिज बनायनो क्रिएट खालामनानै दि सिंगिं खालामनो एबिलिटि गैयाब्ला नोंथांमोना मोनसे अपसन होनाय जादों। बेनो जाहैबाय मेथाइ बिजाबनिफ्राय जोंहा सं बिजाब दोङो जिथु जों गायबाय थायो बे जेनेरेल सं बिजाबनिफ्राय नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै लानो हागोन, रोजाबनो हागोन, पार्टिसिपेट खालामनो हागोन। किसुमान रुल रेगुलेसन होनाय जादों बेवहाय नोंथांमोना बे रुल रेगुलेसनखौ फल' खालामनानै गावनि सिंगिंखौ भिडिअ क्लिक खालामनानै नोंथांमोना हरनो हागोन। बे स्क्रिनाव जि बड'लेण्ड गस्पेल इउट्युब चेनेलनि बा बड'लेण्ड गस्पेल फेसबुक पेजनि नाम्बारखौ हरनाय जागोन, वाट्सएप नाम्बारखौ। बे वाट्सएप नाम्बारावहाय नोंथांमोना गाव गावनि भिडिअखौ हरनो हागोन आरो बेयाव नोंथांमोननि मेथाइनि मुं आरो गावनि मन्थलिनि मुं लोगोसे डिस्ट्रिक्ट आरो नोंथांमोननि मुंखौबो हरनो हागोन बेवहाय आरो हरनो नांगोन। ओमफ्राय बेयाव जायफ्रा पार्टिसिपेट खालामगोन बे पार्टिसिपेट खालामनायफोरनि मेथाइ कुनु डिजिटेल इन्सट्रुमेन्टजों दामनाय जानाय नङा आरो बे नोंथांमोना इन्सट्रुमेन्ट बाहायनो हागोन जुदिअ गिटार, हारम'नियाम, तबला आरो थुलुकि ट्रेबल बेफोरजों आरो लोगोसे बिनिबो एबिलिटि गैयाब्ला नोंथांमोनहा खुगा गोजाजों रोजाबना हरनो हागोन, जेबो नङा। आरो लोगोसे गावनि भइसखौ कुनु एडिटिं बा बिदि मडिफाइ खालामनो हानाय नङा। बे लकेल माने नर्मेल भइसआव हरनांगोन नोंथांमोना आरो जि मिनिं मेथाइनि ओंथिया मेथाइनि ओंथि गोनां जानांगोन मेथाइया आरो मिनिंफुल जानांगोन आरो लोगोसे नायबिजिरग्राफोरा जाजमेन्टफोरा नोंथांमोननि मेथाइफोरखौ टिउनिं, टाइमिं, नट स्केल आरो बिगिनिं ओमफ्राय एन्डिं बेफोर गासैखौ गोसोखौ जाजमेन्टआ नोंथांमोननि सिंगिंखौ नायनाय जागोन आरो बेजों लोगोसे नोंथांमोननि पार्टिसिपेटखौ सेलेक्ट खालामनाय जागोन। आसा खालामो बयबो पार्टिसिपेट खालामगोन होननानै आंनि फार्सेनिफ्राय आरो जितु भिडिअ बे भिडिअखौ आरो जायफोरनि मार्क बा जायफोरनि मिनिंफोरा बा बादायलायनायफोरा जुदि समान समान जायोबा बेखौहाय फेसबुकनि लाइक आरो शेयारजों सेलेक्ट खालामनाय जागोन। जायफोरनि मिनिं संनि मिनिं एबा मेथाइनि ओंथिफोरा समान समान जायोबा मार्कफोरा समान समान जायोबा बेखौहाय
नोंथांमोननि फेसबुकनि लाइक आरो शेयारनि गेजेरजों बेखौ सेलेक्ट खालामनाय जागोन। थ' जोङो मिजिं थिबाय नोंथांमोना बाहागो लागोन होननानै आरो बयबो आसा खालामदों गासैबो बाहागो लागोन होननानै उन्दै गेदेर बेवहाय गासैबो बाहागो लानो हागोन इसोरनि मुङै।